फाननो होनाय जानाय नंला अमा आरो अमा बेदर। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बिग ब्रेकिं निउज। जिल्ला सामलायगिरिया मोनसे सांग्रांथि फोसावदों जे अमा आरो अमा बेदरखौ फाननो होनाय जानाय नंला। दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम लांलाय लाबोलायबो खालामनो होनाय नंला। बिसनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरि बे सांग्रांथिखौ फोसावदों। हरखाबै आफ्रिकान सुइन फ्लु अमानि बेरामा जाखांफिननायनि जाउनाव बिसनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिफ्राय मोनसे सांग्रांथि फोसावनाय जादों दि बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय मोन 65 जायगाफोराव लोगोआव प्रतापगढ़ साहा बागानखौबो लाफानानै बैफोर जायगाफोराव अमा आरो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनाय जादों। बैफोर जायगानिफ्राय अमा बेदर अमाखौ गुबुन जायगाफोराव लांनायखौबो बन्द खालामनाय जाबाय आरो गुबुन जायगानिफ्राय बै जायगाफोराव लाबोनायखौबो बन्द खालामनाय जाबाय। जेब्ला बे बेरामा अमानाव सोमजियो अब्ला अमानि देहानि बिदुङा 40.5 डिग्री सेल्सियास एबा 105 डिग्री फारेनहाइट सिम बारायो आरो बेबायदि जायोब्ला अमाया गावनि आदारखौ जानो हाया जायो। उनाव लासैनो जिउ गोमानो हमो होननानै मिथिहोदों। फाननो होनाय जानाय नंला अमा आरो अमा बेदर। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बिग ब्रेकिं निउज। जिल्ला सामलायगिरिया मोनसे सांग्रांथि फोसावदों जे अमा आरो अमा बेदरखौ फाननो होनाय जानाय नंला। दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम लांलाय लाबोलायबो खालामनो होनाय नंला। बिसनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरि बे सांग्रांथिखौ फोसावदों। हरखाबै आफ्रिकान सुइन फ्लु अमानि बेरामा जाखांफिननायनि जाउनाव बिसनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिफ्राय मोनसे सांग्रांथि फोसावनाय जादों दि बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय मोन 65 जायगाफोराव लोगोआव प्रतापगढ़ साहा बागानखौबो लाफानानै बैफोर जायगाफोराव अमा आरो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनाय जादों। बैफोर जायगानिफ्राय अमा बेदर अमाखौ गुबुन जायगाफोराव लांनायखौबो बन्द खालामनाय जाबाय आरो गुबुन जायगानिफ्राय बै जायगाफोराव लाबोनायखौबो बन्द खालामनाय जाबाय। जेब्ला बे बेरामा अमानाव सोमजियो अब्ला अमानि देहानि बिदुङा 40.5 डिग्री सेल्सियास एबा 105 डिग्री फारेनहाइट सिम बारायो आरो बेबायदि जायोब्ला अमाया गावनि आदारखौ जानो हाया जायो। उनाव लासैनो जिउ गोमानो हमो होननानै मिथिहोदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदों ना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360